दहाय आनारस जाबायना आनारसखौ सिथासे जाबायना आङो आरो मानो जानांगौ जेरैबायदि सोलियो जेरैबायदि दंगासिनो जि सोलिगासिनो बेनो आरो आंना ब्लगावहा ना बोराया जाबाय नै ओंखाम आंहा ओंखामबो जाला माबो जाला जानोनो हाला नालाय लाव खब खब जनानै नेगासिनो आंहा नै बोराया मोनानि ओंखाम जाबाय ओमफ्राय ओंख्रिखौ मानो जायाखै नामा नोंलाय जादो दाउ बेदर दालि ओमफ्राय इयाव मा दङ दहायनो आलु सेफ्लेनाय आं जानोनो गोसो गैया एकदमबारे दाबो हामला गगा मोननायानो जादो माबार खैथा जाखो दा टाइमखौ नायलाय 9ता जाबाय दायो मोनानि 9ता जाबाय बे मोनानि क्लिपमोन आरो मोनानि भिडिअमोन बेयो बे ससे आं बोरायखौ ओंखाम जानाय लानाया खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नोंथांमोना गोबाङानो बुहुत कमेन्ट खालामहरदो आंखौ मैयाहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन ना आंनि बोराया बेयावहा बुहुतआनो बिराद कमेन्ट खालामहरदों आंखौ आब' मारै जाखो बोरै बिदि लोमजाब्रबखो होननानै ओमफ्राय आङो जुन दिनाखान 20K साबस्क्राइब जानायनि केक काट खालामदोंमोन ना बिनि बेलासिनिफ्रायनो आंहा इसे माने देहाया बोरैबा जाखाबाय थादों आरोना थान्दानो ओमफ्राय नोंथांमोना माबा खालामदोबा मा होनो आन्दाज खालामदोबाथाय मिथिगोन आङो केक काट खालामखांनानै केक जानाय समाव लास्टनि ससेयाव केक जानाय ससेयाव आं इखिनिखौ खाथेना लादोंना गोरनाखौ आं जिथु फालि लादोंमोन बे फालिजों नोंथांमोना नायदोबाथाय माने मिथिगोन आरोना बे समनिफ्रायनो आंना गोरनाया माने इसे साबाय थाखादों आरोना थान्दा माने जाबाय थाखादों ओमफ्राय बिनि हरनिफ्रायनो ओमफ्राय लोमजाबाय आरोना लोमजानाय इसे ओमफ्राय उनाव गगा मोननाय ओमफ्राय गारामा सानाया बारा जाबाय ओमफ्राय बिदिनो सानसे मैया दुगैनो हायासै आङो हरावथ' दाख्लै हरनिफ्रायनो जाबाय नालाय ओमफ्राय हर माने बेलासिनिफ्रायनो ओमफ्राय थेवबाबो आं बारा एसे केयार खालामाखैमोन आरोना ओमफ्राय उनाव हरनिफ्रायथ' बारा जाबायना बारा जानानै ओमफ्राय मैयाबो सानसे थाबाय बिदिनो दुगैयासै ओमफ्राय नै दासो दुगैबाय आङो दाबो आंनि बोराया बारा जानो गिना दुगैनोनो होआखैमोन आंसो जबरदस्ति दुगैदो सानथामसो दुगैनाङा होनदोंमोन बियो सानथाम नङा आं सानसेखौनो हाया आरोना ओमफ्राय दिनैहाय दायो दुगैबाय आङो दुगैखांनानै नै एसे सान्दुङाव जदोंमोन सान्दुङाबो थांबाय जोंनावथ' बारा सान्दुं नांबाङा नालाय बेखिनियाव एसे नाङो इयावनो जबाय आं दसे लाल साहा लोंनानै ओमफ्रायो एसे मोजां मोनबाय आङो नोंथांमोना सिन्था खालामनाङा बुहुद आगैमोनानो सोंहरदो माबार हामखो होननानै इमान मोजां आंखौ माने कमेन्ट खालामहरदो माने आंनो बोराया बुंगासिनो आरो नै बिदि बुंहरदो कमेन्टआव नोंखौ इमान मोजां मोनो नोंनि नायगिरि बिथांमोनहा इमान मोजां मोनो नोंखौ होनना आंनो बुंगासिनो आरो कमेन्टआव बुंनायफोरखौ नोंथांमोना बुंनायफोरखौ ओमफ्राय बिराद गोजोननाय मोनो आरोना नोंथांमोना इमान अनो ओमफ्राय बेनोसै आरो नोंथांमोना नायलांदो बिदिब्ला दिनैहायनि भिडिअखौ दिनैहाय माने आङो ओंखाम जानाया बारा गद जायाखै नालाय ओमफ्राय एसे आलु ज्रो होनानै दाउ बेदर संनो नागिरदों गुलमुरिस माबा होनानै माने स्रां जानायनि थाखाय आरोना दाबो गोरनाया एसे साबाय थायो नालाय ओमफ्राय आं दासो दुगैखांनायखाय खुलिना लादों आरोना नङाबा बेयाव आङो सि लाबायानो दंमोन ओमफ्राय सिखौ आं नै दाबो जोमगासिनो ओमफ्राय बिदिबा नोंथांमोना दिनैहायनि भिडिअखौ आं मा देखायलांनो हायो नायलांदो मादैबो फैदों ओमफ्राय आरो न'बो लिरगासिनो दङ दिनैहाय नायलांदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय नै न' लिरगासिनो जोंहा रानबायानो नै इखिनियाव सान्दुं एसे नांदो नालाय नै रानबाय ओंख्रियाबो मोनबाय ओमफ्राय ओं ओमफ्राय नै मोनबायनो र' नै आलौखौ इसे गोसा होदो ना नै दाउ बेदरजों ओमफ्राय आलुजों संदों आरोना आलु मोजां मोनो नालाय बांसिनानो आलुजोंनो सङो
ओमफ्राय आलु इसे ज्रो ज्रो होनानै गुलमुरिस माबा माबि होनानै संदों आरो इखो ना मोनबाय ओमफ्राय बियो ओमफ्राय नै ओंखामाबो मोनबाय जानोनो हासिगोन दा ओमफ्राय आरोबाव मा दंबावो नायनोसै नै बिथिंजा दङ आलु भाजि एवना दोनदो बेखिनियानो आरोना दिनैनिया ओमफ्राय आंनि बोरायाथ' जानानै थांबाय सकआव थांदो बियो खाथिनि सकआव जागोन दे ओमफ्राय ओंखाम जानानै थांखाबाय बियो दायो आं जानोसै इसे साराना मोदोम जागोन दे दरसे होबावबानो जासिगोन दे मोदोम नङा दरसेखौ दरसेखौ होबानो जागोन इखो जागोन दे होनांला रोसि होदो ओमफ्राय रोसि होबानो जासिगोन बेदर दा जाबासो मिन्थिसिगोन जाबाय रोसि इसे होबाव रोसिखौ ओमफ्राय बेदर होनाङा रोसिल' हो जागोन दे जागोन इयाव बहायना लांखानोसै आंना ओमफ्राय नैयाव होदो भाजाखौ नैयाव खांसेयावनो हो प्लेट होलायनाङा दे नैयाव होबानो जागोन इसेल' हो भाजाखौबो ओंखायनोथ' फुंनि जागोन दे इसेल' जाबाय जानोसै आं दायो दैखौ गुदुं लोंनांगोन दुंब्रुबो लोंगोन दंखायो सं जि गावलुब लोंबाय थानाय आं जाना लाग्रोनोसै होमबासो माबा जासिगोन मा होनो देहायाव ताकत फैसिगोन भिडिअ बानायनो राफोद जासिगोन गोसोम नुदोंना आंखो सानसे लोमजानायावनो ना आरो सिथरबो बेरदोंना नैयाव मोनसे इयावनो अबावमोनलाय बोखाना होदो सासेया दाखोनखौ इयावनो अबावबा दं नैनो ना दाखोन माबादोंमोन ओमफ्राय माबादो इयो सेरनानै एकदम बोखाना होदो बया नुयो होननानै माबा सालमाइ सालमाइ नामा सालमाइ नङा खोमालै ओरैनो सिथर बेरनाय खोमा खाफालाव फिसा फिसा जादोंमोन हारसिंनो हामजोबलांबाय ओमफ्राय इनिया आरो बोरैबा दाखोन जादोंमोन ना ओमफ्राय बोख्लाबना ओरै आसुगुरजो बोख्लाबनाय नङा माने आसुगुरजो माबाना होबाय आरो इयो सेरनायाव जाना लाग्रोनोसै आं दायो खर' लोबदो नामा नोंलाय दे बबेखिनियाव नुदो नोंलाय आं हाल्लाहाय अबे बारि भितराव आनारस खानो थांदो इयो एसे गोथां बोरै नुयो आंलाय मिथियाहाय एसे गोथां बोरै नुयो इयाव आरो ओइ आनारस लायनो थांदों आंना बोराया ओइनो बारियाव हरनाय ना हरनाय खोनसे हरनाय इथिंजा बोरै नुयोसैलाय मिथिया आरो दंबावो ना गैला नायबावनाय माबागोनसो अमासो जालांजोबगोन दंखमा अबेबा नायबाव गैला ओरै खोनसे हरलाय अमासो जालांजोबगोन ना जानो मोनसिगोन आं मोनजागोन ना मोनजाया बेखौनो मोनजाथारबाय मुलि जानाय बायदिनो जादो मुलि लोमजानायनि थान्दा नालाय नङा इ जानो होआना आंखौ माबा इसे माबा जाबानो माबा थान्दाबो आरो जानो होआ मानो होआ खालामबाय थायो दा बोरै एसे मोजां मोनना थानायसै दंबावोमोन खोमा नायासै आं जानांगौ ना जानाङा हो आं जानांगौ ना जानाङा बिथोरावबो दंमोन नामा हो नायनायनि वाव गोमोनथार थाइनै ना जागोन आंबो दे हो मानो जाया बिलाय इसे जागोन आं इखौ जागोन आं इखौ मोनसिनखो नङा नै थाइसेखौ जागोन आङो दे जागोन आंबो दे जायाखैनो माथो मादैयालाय गोसोम जादो इदिनो दा आंखौ लोमजानानै हो आनारसानो दानो जागोन नामा थाइनै ओइ गोरलैसोनो नायनाय गोरलै मा कालारालाय मानोथो इदि मोननाय बायदि जादों नै मोनदो खिन्थु नै थाइसेया गोमोनथार नै आं नैखो आखायाव इ मोनदो ना मोनाबाथ' इमान इदि कालारिं जायाना बिराद गोदै जागोन बेखौ मोननाय नैयो एख' मेडिसिन होनाय नङा मा नङानो गोथाव जागोन खिन्थु
आनारस लेमबाय नै जोंहा थाइसेल' लेमग्रोनांगौमोन ना इखो मोननायखो बेखायनोथ' नै लेमबाय गोथाव जागोन ना गोदै जागोन बायदि नुदों नुनायाव जानाय नायबासो मिन्थिसिगोन ना गावनो हारसिं मोननायालाय बे थाइसेखौ उनाव जासिगोन दे ना गोदै मोदोमदों फिसा जारैयो गोदै जादों ना जानाय नायाखै सायानिफ्राय जादों होननानै एसे जानो नायदो आंबो जानाङा गगा मोनदों जानानै नाङा गगा मोननायाव बैयायो थान्दा बुस्थु ना नोंनिखौ हर होनबा नों जानो हागौ नाङा जानाङा एकदम थान्दा बुस्थु मोनसेल' इसेल' जानाय नायगोन बारा जागोन मोनायाव गुजुल' मायसा थान्दा नुवाखै गोथावानो ओइ दांला गोथाव जानो होलाया नुदोंना जा गोथाव खामोन आनारसा दायो नै आनारस आरि जाखांनानै बोराया आंनि खानायखौ माने मा होनो थाव एसे मालिस खालामना होनो नागिरदों नङा आं इसेल' जादो साखिल' नायदो इसोरसो जादो साखिनायनाय मा जानाय मा एखे ओरैनो ओमफ्राय नै खर'खौ एसे मालिस खालामनो नागिरदो थाव फोननानै ओमफ्रायो आंनाथ' लोमजानाया हामबाय गगा मोननायाबो हामबाय मात्र गोरना सानाया दङ आरोना गारामा सानाया थान्दा बुस्थु जायाबानो माने मा होनो मैगं हाबि जाबि जायाबानो आरो दै गुसु लोङाबानो हामगोन बेबो ओमफ्राय आनारस जाबायना आनारसखौ सिथासे जाबायना आङो आरो मानो जानांगौ मानो जानांगौ हाम सायोथ' लासै लासै खालाम मानो जानाय होनबा बे बलखौ जानो दोननानै थाबाय थाबाय हनानै होग्रोनानैसो फोननांगौमोन खानजं लाबोखै हनानै होग्रोना लायथां थावखौ फोनना हो थावखौ फोनदों इमान खानाय नै बेफोरबायदियावबो फोनना हो ओमफ्राय नैदियावबो आंबा गावखौ लोमजाबाथाय एकदम पुरा मालिस खालामना होयो खर'खौ आं दा मोनायाव थाव मालिस खालामना होनायाव बिदिनो बारा जानाय आङो इमान जल्दि हामनाय नङामोन नों मैयायो सामब्राम गुफुरजों जानाय थावजों फुदुंनानै एकदम गन्थंआवनो ओरै सोना होदो इयो नङाबा हामनाय नङामोन आं एसे जल्दिनो मैयायो एकदम हरावनो ओंखाम जाखांना गावा ओंखाम जाखांनानै जानाय थावजों ओमफ्राय सामब्राम गुफुरखौ गारबायाव ओंखाम हायग्रा गारबायाव जिखुनु माबा मोनसे गारबायाव माने पुरा ताव ताव फुदुंनानै अलपमान माने गुसु जानो होदो आरो इखौ दुंबुर दुंबुर थानो होनानै ओमफ्राय गन्थंआव सोना होदो ओमफ्राय इयाव ओरै मालिस खालामजोब्बायना गन्थंआव हामबाय आरो गुदुं थाव नालाय जानाय थावजों मालिस खालामबाय नालाय गन्थंखौनो ओरैहाय पुरा इखिनिखौ ओरै मालिस खालामना होदो आरो गन्थं माबायावबो सोना होबायना गन्थं गरंआवबो सोना होबायना सिङाव जानाय थावखौ ओमफ्राय आरो सामब्राम गुफुरखौ मोनामसुहोबायना इयो दाउआ जि डिस्टार्ब खालै सामब्राम गुफुरखौ ओमफ्राय मोनामसुनो होबाय हामबाय आरोना दा गगा मोननायाथ' हामबाय ओमफ्राय दा मात्र इयोल'सै आरो गोरना सानायाल'सै आरोना टनसिल ना मा होनो इदिखौ है टनसिल नङा आंना ना थान्दाखायसो जादों ना एकदम होनगोन आरो दा कमेन्टआवनो इफोरखौनो माबा मा होनो मोनसे ब्लग होननानै होयो नामा इदि होनलायगोन आरो आं जेखि जाया दा लोमजागासिनो नालाय आं जि खालामदों जेरैबायदि दङ आं बेखौनो ब्लग खालामनानै होबाय आरोना नोंथांमोननो बुजिनायफोराथ' बुजिखागोन ओमफ्राय बुजियिफोराथ' साफा सानैया थाखायो आं बिदिखौ जेबो साना आरोना उनाव बुजिलांगोन खोमा बिदि सानना थायो आङो आं जोंहा न'आव जेरैबायदि सलियो जेरैबायदि दंगासिनो जि सोलिगासिनो बेनो आरो आंना ब्लगावहा ना आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोबो सानबाय दायो दसे रेस्ट लानोसै आलासिबो दं नालाय टिभि नायगासिनो ओमफ्राय आं दसे रेस्ट लानोसै स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ना बाय बाय